खुंगा जिदाइनथि पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा खुंगा 20थि काजिगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा आरो खुंगा 8थि पर्बतजरा जिल्ला बर' हारिमु आफादनि बोसोरारि जथुम्मा साननैनि हाबाफारिजों जथायै दिनै खुंफुं जालांबाय। नंगौ गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि कमिउनिटि नब्लाङाव पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादजों लोगोसे काजिगाव गुदि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे पर्बतजरा जिल्ला बर' हारि आफादनि बोसोरारि जथुम्माखौ जुथायै साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंदों। मख'नो गोनांदि फुंबिलिनि हाबाफारि बायदि आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनायजों हाबाफारिया जागायो। बे समाव पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अम्बिकागिरि हाज'वारिजों लोगोसे पर्बतजरा जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि गसाइ खुंगुर ब्रह्म बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंखो खोनासंनि फै। दिनै जों पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफाद, पर्बतजरा जिल्ला बर' हारिमु आफाद आरो काजिगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफाद जयै जोङो गावबा गावनि बोसोरसालि जथुम्माखौ खुंनो लादों। दा दिनैहाय 31 अक्ट' मैयानिफ्राय जागायनानै दिनैहाय नैथि सानाव जोङो आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय जाहैबाय फुंबिलि समाव। दा बाथ्राया जाहैबाय जोंहा बे थुनलाइ आफादनि जे बोसोरसालि जथुम्मा बेखौ जोङो जानुवारिनि सिगां भागआवनो लानो सानदोंमोन, नाथाय मिरु बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरसालि जथुम्मा बेयो माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय बिथांमोनहा लाखानाय अक्ट'नि सिगाङाव लानो गोनां जानायाव जोंहा जोंनि जिल्ला आफादनि जे हाबाफारि बेखौ जों फासयनो गोनां जादों। दा बाथ्राया जाहैबाय जों बोसोरसालिया जथुम्माखौ बोसोरफ्रोमबो जोंनि आफादनि संबिजित बायदि बेखौ फालिबोबाय थादों। दा जोंहा दिनैहाय पर्बतजरा हालामाव थानाय दखरब्रै बर' थुनलाइ आफादनि जे आफादफोर दङ, बे आफादफोरा खौसेयै जोङो पर्बतजरा जिल्लानि सिङावनो जोङो आफादनि फिरफिलाखौ बिरहोनानै पर्बतजरा हालामनि जे थुनलाइ आफादनि फारसे मान होनांगौ दं, बे हाबाफारिखौ जों दिनै मावबाय। जोङो आसा खालामदों पर्बतजरा हालामनि गासै रायजो राजाफोर आरो जोंनि पर्बतजरा हालामनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ जोङो थुलुंगा होनायजों लोगोसे पर्बतजरा हालामनि जे थुनलाइ सिबिनायनि मोनसे दोहौ, बे दोहौखौ जों जाहाथे गोजौआव लांनो हायो बिनि थाखाय जोङो बोसोरफ्रोमबो बेबायदि बोसोरसालि जथुम्मानि गेजेरजों हाबाफारिखौ मावबाय थालाङो आरो दा जोङो बे बेलायाव पर्बतजरा हालामनि गासै रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाब लानानै हाबाफारिखौ मावनाय जायो। दिनैहाय जोङो गोबांथार हाबाफारि आयदा लायाखै। जोंहा फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङ। बिनि अनगाबो जोंहा दा सानजौफुआव जोङो गेवलां मेल लानाय जादों। बे गेवलां मेलाव जोङो जोंनि गागि थुनलाइगिरि बिथांमोनखौ आलासि महरै लेंहरनाय जादों आरो जोङो सम आरो थासारिखौ नायनानै जोंनि मावनो गोनां हाबाफारिफोरखौ मावनो थाखाय जोङो आखायाव लादों। दा जोंहा सानजौफु समाव गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव जोंनि हालामनि गोनां मानगोनां गेदेमाफ्रा फैगोन। फैगासिनो दं मेट्रिक आरो ओइचएस फाइनाल नंगौ, जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा थार सोलोंथाइनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो थाखाय साखाफारा जानांगौ। मानोना मेट्रिक आनजादा फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय जिउनि मोनसे गिबि खेब जांख्ला जायो। बे जांख्लायाव जाहाथे मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हायो आरो गावनि जिउ लामाखौ जाहाथे गोजोरै दानो हायो, बिनि थाखाय बिथांमोना साखाफारा जानांगौ। आं बिथांमोन बयखौबो गाहाम हामलायनाय जासिदों। फैबाय थानाय समाव बिथांमोना जाहाथे गावनि जिउनि थाखाय मोजां सोलोंथाइखौ लानो हायो।